District Council, the Komal Koloi, Tribal Welfare, Tai Shakham Bedek, Naikoli Tongo, Pai Manjak Paika, Chini TDRDC Hapangnino, Karaksa Adong, Member of District Council, Totani Kalik, Borom Gunang, MDC, Debojit Tripura, Pai Manjak Paika, Oro Asam Hasteni Narawai Rock Narawai Motomungi Borom Gunang Junis Lamfui Taibuni Logeo Tongo Promote Sagra Taibuni Logeo Tongo Sanjib Khorai Tai Jackson Fanjong Borok Sunghaino Tiprasa Tota Tiprasa Hinmahai Borok Hungangkai Tiwa Community Borok Dok Fai Manjak Paika Chini Borom Gunang EM Komal Koloi ni Bisingte Jammu and Kashmir ni Borok Dok Narwai Motom Dok Belai Keno Khatong Thogo Omhai Kaisa Chikonsa Am Chaini Festival Fatar Hasteni Borok or Fai Shakoima Bagay or Dangsao Atsukjak Tongo Chini Oroni Mainogono Senior Citizens Furangai Tangnai Chini Oro Reputed Teacher Shikhok Somajni Kandari বিশেষ করে অরনি স্পোর্টিং ক্লাব নি যত প্রেসিডেন্ট সেক্রেটারি ভাইস প্রেসিডেন্ট তাই যত সদস্য মানজাক ফাইনে যত আম চাইনি তাকুক বুকুক রক ও পান্দানো মোচাংরিনাই হিনি ফাইনাই রক যতননো পাইফ্লে আখা কাহাম তাই হামজা মুংয়া ফারো তিনি আমসুক কোনো কক কলক সাজানাই কগিয়া Piaba Jongo jaga Furungnani Paimani Sungni jese Surungai ma thangchiu Sini o program ni je convener Borom Gunang Gobindo Koloi je speech rikha abo ani khunju bisikti yanga habo yangti paranglia orono tongru khaisi Belai keno khana totok khayai nangkumani kokno botini oro bukha khulogoi share khaika je kok joramaya jeng sanani muchuk phano botini oro saka ani bukhao je kok tongmani okono bo saka bono karoi oro jara kok sanai rok jotono nangmani kokno saka belai keno wansuk janai chini bagai abo Nangkumani o kogrono jeng poi thangnani kogia Festival jeng omono shudu o salsani festival henei once ya woi jeng sini daily life o jeng omono practice ma khainai ang tamoni bagai o kokno ma saka himale sini MDC Debojit kaisa kok sama tong Bosaka Age Chini Chamung Rock Sung Jodi Amo Hakina Chawi Tongkakai Sung Kun Sompana Bemar Manjagia Sini Chamung Amusuke Biti High Egekta Chamung Egekta item Amono Chakankai Sini Shorik Kostong Tongmarok Lumjakai Tongmar Hamima Tango Tabuk Pano Sini Okra Chakra Rock Kamiam Chairogo Lum kang kakai gantinong naiklai thango thapla hogoi sakhoi toloi sakhati kuthung nungoi srapsa achu kangana wahe kulum srayeng mathang abo koboi bokhorok samani bohok gastric ang tongmani khakalap samani sakhati kuthung nungkangkai srayeng mathango
तार माने चीनी चामुंगो किसु ना किसु मेडिसिनल टाइप नि चामुं जों साइ दङ जेटा चीनी शरीर आबो मेडिसिन हाके सामुं खै काजे चीनी जे चामुं रक तिनी जोङो फेस्टिवल सिमी जे आइटेम नुगै तंसिउ फियाबा नग नि गान्तिओ नुगमानि कमुंखा चीनी ओरो ओम पियाम चायो तुइदु आम चाइरगो प्रत्येक चीनी तिप्रासा नगो चीनी जे ट्रेडिशनल चामुं कम नुचाउ ताबो जों तामो थकजाक गिलुवै पाँचफोरन सम्बा दिवै तेजपाता रिवै जिरा गुरा रिवै जे संमाने अबनाखौ जों बेलायखेनो मथम जांना जेंखा जों जाबो फियाबा साखै रक साखै चारतां रक इकजाक पेंजाक गोबां मा आइटेम सिनि असामुं रक जों आबनो तेरे तेरे खिबिनानि जेंखा अबनि बागैनो आं मा साव अमनो फेस्टिवल हिनियावै अरो फेस्टिवल तो तिनि पाइ थांसिनाय कारण अमो 365 दिन तर गान बाजना बाय बुरुम दारामुं तंमाया फियाबा तिनि ने फेस्टिवल पाइमानि आगोल खोनानि चिमि जों नगो नगो प्रेक्टिस मा खाइनाय सिनि चेराइरो अ चामुं रंनो ताइ सिनिग्लाखा ताइ नुग्लाखा जदिबो जों बरंनो अ फेस्टिवल बिसिंति फुनुगै मांखा थिंनो फियाबा नगो संगै जानानै बर रोंग्लाखा फोरोंना नांनाय आं ताबुक फनो नगो जरा मांखाका आं निजे संगु आनि यागनि माइमुना आं निजे थकजागौ बर खूब कम नो निजेनि यागनि माइमि थकजांनाय गोबां मानसिनि बरं रक नों संकाकेसे थगो हनै संरिबो सेलेरनि सामुं ताबुखाय हायादिबा गोसरांना नांनाय सेले खाके सिनि सामुं कमासिनाय सिनि सामुं निजेनि यागनि सिनि कमासिनाय निजेनि यागनि कमा खामाने ना आनि जे जेनेरेशन तंनाय बमासालि आइस आनि चेराइरनो आं चारना बागै आनि चेराइरनो आं फुंना बागै फोरोंना बागै आं निजेनो साक्तारि आबनो स्राङै संगै चारिना नांनाय जाना नांनाय बनि बागै सिनि ट्रेडिशनल सामुं रक बेलाय खेनो चिनि काइसा नांकुक माने चिनि काइसा सिनि मंगो जों फादार हास्टेयाव थाङो थांनाय बिसेयावबो मा साका कार्बि आंलं थांगा कार्बिनि जे सामुं सिमि जों मा जाय फाइका मेघालय थांदि मेघालयनि सामुं बादे नोंताय अर अ जागा नों तिरपुरानि सामुंनि मा सानानि ताय कोनो लामा करे मेघालयो सिनि तिरपुरासार होटेल दुओ खूब जुरे एकटा आइटेम ले मासायनाय थांगै आबंका गुडक साखै आवन्दरो नों मासा माने इमां हायंगान हाइस सारतां मासानानि इमां हायंगान हाइस काजे बुइनि हाव थांगाकै निजिनि सामुं मासानानि बेलाय कठिन बरंनि हानि सामुं मासानाय बेनारसो 3 बছর तंखां परीक्षा कोनो बाहायपानो गोरै सिनि तिरपुरासा सामुं बाय आ संगैबो छि हिनजागो तक बाहान संगैबो छि हिनजागो कारण आरो तो मोताय बक्त मामां सबसे गोजाम शहर हिंदू भगवान आश्रय खेबेनि बेनारस गया काशी विश्वनाथ नि जागा हिनजागो शिव आश्रय नामानि जागाखौ आम हाय जागारागो शुधु निरामिस घी लुजाग्रक सिबिनो माजानाय बाटार लुजाग्रक बेरामा मुइ मासानानि इमां फान्ता नंगौ आम हाय जागावो 3 বছর तंमानि जरावो आनि गोबां एक्सपिरियेन्स जोंखा जों मुतिपारा साबलै बेरामा बाहाय बसराव आइसला नाना नांगौ दाब्बा बिसिङाव दावि तलां थाका बाजारनि पायै सामा थक टें थक बुलै सातंगब स्राबसा फरानै आबनो दाब्बा बिसिं दाखाके दय नस्तं गया मास काइसा तथा तालसा नारगै मानु बेरमा आजेर दाबा बिसिङाव दायतलां थांका बेनारस तलाङै जे मुयो लुइ संका बाहाय मानो फैनो मालिक अंखरि फाइ सापाइका बेटा क्या पका रहा है कुछ अलग चीज तो नहीं पका रहा है आंग साका नहीं ये हम लोग का खाना है ये भी निरामिष में आता है इन साका सिर्फ दुर्गंध आता है लेकिन आप लोग भी प्रैक्टिस हो जाएगा इन साका
बेरमा बाहाय बुसु सिदारन सिनाबले चायरंनि बागै जेसे हासाल पानो नंगौर पानो शक दे बुरासा बुट प्रेट पर्यंत बाहाय मानफौ बेरमा मुसुके डेन्जार आबोसि संगांगे बारो नेरामिस जानाय जागाव पारा गजार पारा लुकुसि बाहाय मानै सोङै दंबायका कारण जों तो बुकुं बारा गुंथाय बारा गेन बरक आसुनु साइमानो बरक भान पन्द चावनि सिउ बरक सुनो अथच जों बरक भान जाया बेरमासे चाव फेबा जोंनो बरक सन्देह दङ दिनै माहाय खायै निजेनि सामुनो हुइजागै जायमा फायु फेबा चिनि हावो जोंनो केबो बादारिनाय गरै जोंनो केबो कासनाय गरै उल्टा चिनि हावो चिनि सामुनो टेस्ट खायना बागैसि फादानि बरक मा फायु मा फायनाय जों दिनै सौभाग्य बाहायके सौभाग्य अबनि सिगां 4 बार जों फुड फेस्टिवल पालायखा अ जागा चिनि पार्श्ववर्ती स्टेट आसाम मिजोराम मेघालयनि बरक अर कोनो सम्पन्न सकपायाखना दाखलाय बिसिओ अ जागा आसामनिबो सकपायका जम्मु काश्मीरनिबो सकपायका जों बुसु भाग्य गाहाम तार माने चिनि चामुं सारा त्रिपुरा राज्य सिमिया चिनि चामुं आसाम जरा सगैका ताबु जम्मु काश्मीर जरा सगैका ताई कয়েকদিন পরকে केरला जरा सगैनाय मुम्बाई जरा सगैनाय एवं सगै दङ इंटरनेशनल लेभेलाव तो दङ सगै केन ओमहाय बङै मानो पाकिस्तानावबो सगै मानो आफगानिस्तानावबो सगै मानो जों आ परिस्थितियाव तलांना नांनाय किन्तु सम्भव बाहायकेंनाय सम्भव आफ्रो नाय जेफोर चिनि बरक चिनि चामुं न रेसपेक्ट रोंनाय जेफोर चिनि चामुं न जों निजे संनानै रोंनाय जेफोर चिनि चामुं न जों थक जांनाय आफ्रोसि अब सम्भव नाय जों सरकारबो मुंसा खालायमिया जों हाजार हाजार लाख लाख स्पन्सर खायै जों जेसेबां फेस्टिवल खाय दंदि जों मांगला जेमन एग्जाम्पल चिनि अर तिवा जातिनि बरक फाइ सकबायजाक 6 लक्ष থেকে 7 লাখ बरकनि पपुलेशन दङ आसामाव नरक साइडेमा बरकनि तिवा जातिनि काइसे लैंग्वेज आ लैंग्वेज सिनि कक बरक बाय मोटामोटी 80% सिमिलारिटीज दङ बुमुसुक दुर्भाग्यजनक कथमा बरकनि 6-7 लाख पपुलेशन से मात्र 30 থেকে 35 হাজার बरक से बरकनि तिवा जातिनि कक सावो ताई बाद बाकी के कुबुनि जातिनि कक्सि साव तार माने बरकनि जातिर बरकनि कक न बरक इम्पोर्टेंट रिलिया बरकनि भाषा न बरक गुरुत्व रिलिया सेई कारणे बरकनि भाषा गोमानानै पते थांतंगा चिनि अर जे फाइ सकबायजाक अ नारुवाय रंनो सावानो बरक बाय पार्सोनाली नरक अर स्पीच रिप्रो सालिया ठीक न पार्सोनाली नरक के बरक बाय सिना मुजुके कक सालाय सिविमन ओमाय केनो चिनि चामुं बहायनो जों जदि चिनि चामुंनो इम्पोर्टेंट दियाखाय चिनि चामुंबो कमाय थांनाय बनि बागै आगोबनो कयना मुसुगु चिनि जत अरनि ताकुक बुकुक जाति गुस्ति जत चिनि तिप्रासा जाति रंनो जे चिनि चामुंनो जों इम्पोर्टेंट दिना नांनाय चिनि कानमुं चुनमुंनो जों इम्पोर्टेंट दिना नांनाय चिनि ट्रेडिशनल मानिनो जों आबनो चिनि ब्रांड हिसाबै जों आबनो नारना नांनाय सिल बय नांनाय जाहाते त्रिपुरा राज्य फाइका माने न खांग्राय मसदें त्रिपुरा राज्य फाइका माने न चाखै चारतां त्रिपुरा राज्य फाइका माने न गुदक त्रिपुरा राज्य फाइका माने न अ जागा चाखथै गोथों मा नोंना नांनाय उमायके प्रत्येक होटेल प्रत्येक गलिव प्रत्येक नग जों नारुवाय फाइकाके बरनो जों सारिना नांनाय खोना फुंनि बागै बरनो बागै ब्रेकफास्ट आं उमायके सनामै दङ जाहाते बरक और जे चामानी और जे एक्सपीरियंस खायमानी अब तो उंनाय न बाट जों दिल्ली नगबो मागिनो साव नि बरनो जों फुंना बागै खोनानि बरनि ब्रेकफास्ट बहायनो आं निजे तैयारी खालायनि दङ बरनो जायनो बागै काजे अमनो सानाय ताखु बुखुरनो फायदि जों जतनो चिनि चामुंनो जों ताइबो क्वालिटी आबनो मेंटेन खायै ताइबो गाहाम खालाय आबनो जों प्रेजेंट खायनाय बरकनो चारिनाय सारा त्रिपुरा सिमिया सारा त्रिपुरानि बायरे ऑल इंडिया इंटरनेशनल लेवल जों तलांथानि बनो जों ताइबो जों यापिरि सालायनाय चिनि एडीसी गवर्नमेंट हयतेबो जों
एडिसि एडमिनिस्ट्रेशन हयतो जों गोबां जों ओमाय फेस्टिवल जों खालाय दङ जों चिकन प्रोग्राम खाय दङ फान करिनि बिसिं फानो जों चिकन प्रोग्राम खायो जों अबनो जों बाहायके प्रमोट खायनाय चेष्टा खालाय दङ आबनि बिसिङाव बेलायकेनो काहाम भाग्यजनक कक अ जायगा चिन अनारेबल इएम दङ चिनि टिटिएडि चिनि इतिहास पहिला टूरिज्म डिपार्टमेंट खोलगा चिनि अनारेबल इएम और डिपार्टमेंट नि एग्जीक्यूटिव मेंबर एवं ओ आम चाइनि उन एमडीसी सदागर कलय दुई कलय नो टूरिज्म नि आंकेबा चेयरमैन बंकेबा इएम हाइसि काजे टूरिज्म नि बिसिंथै जों अबनो ताइबो प्रमोट खायै जों अबनो ताइबो बुसखाङो आगो तलांना बागै जों चिंता दारा खालाय जों याप्रि सेलाय दङ दा कमल कलबे प्रत्येक समय जों आचुगै कक सालायो जों बाहायके चिनि तिपरासानि कल्चर ट्रेडिशन एवं चिनि कामी आमचाइरंग बाहायके जों टूरिज्म नि काइसा स्पॉट खालायमान टूरिज्म नि काइसा एट्रेक्टिव जों विलेज खालायमान ओमायके जों याप्रि सेलाय दङ थांनाय जों मीटिंबो खालायके मीटिंग खालायमानि बिसिंथै जों प्रत्येक सब जुनाल निताबो जों प्रपोजल मानि दङ बबो कामी आमचाइने जों ट्रेडिशनल विलेज बबो कामी आमचाइने जों टूरिज्म नि को स्पॉट खायनाय ओमाय प्रत्येक सब जुनाल जों ओमायके जों वानसुलाय दङ अब जों याप्रि सेय दङ अ जागा अ याप्रि सेतानि और जत कामी आमचाइनि बर रंनि बहायनो सुबासु नांगौ जे आं सामानि कक सिनि नगो फेस्टिवल सिमिया सिनि नगो नगो अ सामुं रक गान्धी नगो मुन्ना नांनाय बहगो बहाबना नांनाय माइरांगो बेरा जागना नांनाय हायसि गासुनो अंसितुं अमसु कयमुं नारगैनो हायनो हाय स्पोर्टिंग क्लब नो आं हामबाय जानगै जतनो बिसि कताले आं सिबा याफारे आनि अक्स चिकनसा किसिसा कक सामानि अर्न मुथाक्का जतनो हामबाय खुलुमबायखा